SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 24 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ मिरुनि ट्राइबेल अनसाय बिफाना एसटि फरायसाफोरनि थाखाय आसाम आन्डार दा पस्ट मेट्रिक स्कलारशिप सेमनि गेजेरजों 175 कौटि रांखौ हरबाय। बारग' मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा भिआइपि गारिजों नङा रिक्साजों टाउन सहर दावबायदों। जाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारदों। दासान्दि आसामनि दाब दाब जायगायाव दैबानाजों सैनांदों। जेराव आसामनि दैबानानि थासारिखौ मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा टेलिफननि जोहै गिबि मन्थ्रि बिथांनाव खौरां लाहरदों। दैबानायाव खहा सैनांनाय नखरफोरनो खहा सुफुंथाय एबा न' बां लुना होनाय आरो गोनांथि मददनि थाखाय सावरायदों आरो थाबैनो मिरुनि नखर मन्थ्रि बिफाननि थान्दैनि मोनसे दोलो आसामसिम सुलाद लानो दैथायहरनायनि बाथ्रा फोरमायथिदों हादोरसानि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि खर'सा आसामाव दैबानाजों सैनांनायफोरखौ मदद खालामनो आवगायबोदों देंखोगिरि पापन बिथाङा। जर'खायै खुदियाफोरनि जाग्रा आदार जागायनो राहा आजावदों पापन बिथाङा। शिबसागर चराइदेव जरहाटनि रायजोफोरा दैबानाजों लोमसावजाना अलखदाव गोग्लैनायफोरखौ मदद खालामगोन पापन बिथाङा। बशिष्ठ पुलिस बिफाना खानापारानिफ्राय सानै सुबुंखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। हमजानाय सुबुंफ्रानो जादों पार्थ प्रतिम मेधि आरो हासिना बेगम। बिसोरनिफ्राय गं 6 थांखु थेमायाव 45 ग्राम हेर'इन, गंसे मबाइल फन, गं 5 खालि थेमा आरो गंसे स्कुटि पुलिस बिफाना बोखांनो हादों। मोननै फेसबुक पेजनि हेंथायै आयेननि राहा लानो ओंखारदों गरेस्वर बालाबारि भिसिडिसिनि मासिगिरिया। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर बियाबनि बालाबारि भिसिडिसिनि मासिगिरि मिजिंस्रि बर' आरो भिसिडिसिनि सोद्रोमा मोजामिल आलीनि हेंथायै थांनाय माखासे सान सिगाङाव समाजारि बिजों पि निउज आरो एभिआरएस मुंनि फेसबुक पेजआ PMAY सोरखारि न'नि मुङाव रां लादों होननानै फोसावनाय बाथ्राखौ नंखाय होननानै फोरमायथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों। क'क्राझ जनता पार्टी CGPनि बेरेखानि गेजेरावनो मिरुनि गेदेर थांखि। फास्ट ट्रेक बिजिरसालियाव जागोन सोंथि बिलाइ सोरखिनायनि नायबिजिरनाय। निट आनजादनि पेपार लिक जानायनि सायाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। दायनिगिरिखौ गोरानिख्रुइ गोरा साजा होनांगौनि दाबि दैखांदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा। फिन आरोबाव आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमायाव MLA अखिल गगৈ बिथांखौ सानसेनि थाखाय सदननिफ्राय होखारनाय जादों। दैबानानि गोब्राब थासारिखौ लानानै सदनाव दुंहाव। सानसेनि थाखाय MLA अखिल गगৈ बिथांखौ सदननिफ्राय होखारदों। मख'नो गोनांदि दैबानानि आयदायाव बिबुंथि खालामनो बुंथिगिरिनिफ्राय 2 मिनिटनि सम नागिरदोंमोन अखिल गगৈ बिथाङा। नाथाय बुंथिगिरि बिथाङा 2 मिनिट 46 सेकेन्ड बिबुंथि लाखिनो खाबु होनायनि उनावबो अखिल गगৈ बिथाङा दावराव दावसि थासारि खालामो। जाउनाव सानसेनि थाखाय होखारनाय जादों अखिल गगৈ बिथांखौ। धेमाजि जिल्ला दुवाराय बाथौ गौथुमा मैया सदिया तिनसुकिया जिल्लानि बर' गामिफोराव दावबायहैदों। तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय सदिया साबख'वा ओनसोलनि माखासे बर' गामिफोर जेरै सनालिगाव, अमरपुर, गोजोनपुर गामियाव धोरोम फोसावदिं हाबाफारिजों लोगोसे BDISनि सेन्सास खालामनाय हाबाफारिखौ लादों। दिनै निउस लाइभनि पर्टेल बिथांमोना जोंखौ खबर लाफायनो थाखाय खोब गोजोननाय मोन्दों। जोंजों दुलाराय बाथौ गौथुम धेमाजि जिल्लानिफ्राय नैबे सदिया सफाख'वा गामियाव फैनानै खोब गोजोननाय मोन्दों। बे अकल जोंनि जिल्लानि साननायल' नङा, दुलाराय बाथौ गौथुम सेन्ट्रेल गौथुमनिफ्राय जोंखौ बिथोन हरनायलाय जों बे जायगायाव फैनो खाबु मोन्दों आरो फैना खोब गोजोननाय मोन्दों। जितु बाव फैनानै जोंनि बे BDISनि माबा सेन्सासनि सोमोन्दैबो जों फैदों। लोगोसे खोब गोजोननाय मोन्दों। लोगोसेयावनो जे गुबुन धोरोमाव थानाय सासे न'खरा दिनै बाथौ दुमगोन, बेयावबो खोब गोजोननाय मोन्दों। सासे सुबुंखौ जे न'खरखौ जोंनि धोरोम बाथौ धोरोमाव बजबना लानो जों मोनगोन आरो बिथाङाबो जोंखौ मुगैया मुजिया जोंनि गोथार आगुनि गुदि धोरोमाव बाथौ धोरोमाव हाबनो बिथाङा ओंखारदों। खोब गोजोननाय बिथांखौ साबायखर बावदों। ओंखायनो आं खोब गोजोननाय मोन्दों जों जाहाथे जोंनि धोरोमखौ फेहेरनाय, फोगोमनाय आरो जों सोदांनायजों लोगोसे बे गामियाव जाहाथे माबादि नेम निथि दं, जाहाथे जोंनि सेन्ट्रेलनि नेम निथि बा जोंनि बाथौ थानसालियाव जुदि नेम निथि दं
बे नेमखान्थि बादियै जों फोरोंलांगोन खोब मोजाङै जाहाथे समाजखौ बोरै दैदेननांगौ धोरोमखौ बोरै दैदेननांगौ बेखौ जों सोदांनायनि गेजेरजों बिथांमोनखौ मोजां जों बोसोन होलांनो सानदों जाहाथे जोंनि धोरोमा खना खला जेरैबायदि दं गोसारजोबो आं बेखौ सानदों आरो मा खोब जों गोजोननाय मोन्दों धेमाजि जिल्लायाव फैनानै बे एकदम सदियानि भिथोर जायगायाव फैनानै जों बे खामानिखौ मावनो मोनदों बिखेखै आं जोंनि बाव धेमाजि जिल्ला दौरि आफादनि गुरु दङ आफादगिरि नेहाथारि दं बिथांमोननि मावथि हान्जाफोर दं लाइमोन आफादनि जा आफादगिरि दं बिथांमोननि मावथिफोर दं जा जयै फैनानै बिखेखै बाव जिल्लानि जा गगामुग बियाबनि आफादगिरि नेहाथारि दङ आरो सिमेन्ट सापरिनि जा दैदेनगिरि बिथांमोनजों गासैबो फैनानै जेरै बे जायगायाव फैनानै खोब फुंनि समाव फैना जों बिसिम सफैनानै खामानिखौ मावजेननो खाबु लादों। तामुलपुर देबिटला गामिनि सुमि दासनो IIT-आव मुं थिसननो 5 लाख रां अनसुंथाइ होदों। IIT मन्डी हिमाचल प्रदेशआव केमिकेल इन्जिनियारिं लोगोसेनो डाटा एनालाइटिकेलाव मुं थिसननो सायख'जादों। BTC सोरखारनिफ्राय होनाय अनसुंथाइखौ गथायदों मिरुनि लाइमोन BPF-नि आफादगिरि रिन्जय बर' बिथाङा लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। आङो दिनै नैबे नाग्रिजुलि ओनसोलनि सुमि दासनि न'आव फैदों आरो गार्जेनखौ लोगो मोनफैदों सुमि दासखौबो लोगो मोनफैदों बेवहाय हाग्रामा महिलारि सारा सुमि दासआ जिहेतु IIT केमिकेल इन्जिनियारिं बियो माने हिमाचल प्रदेशनि मन्डी इन्स्टिटिउटआव बे सेलेक्सन जाबाय केमिकेल इन्जिनियारिंआव आरो बिनि फरायनायनि टटेल कर्स जेसेबांखिनि फिस थांगोन हस्टेल फिस लानानै एडमिसन लानानै गासैबो फिसखौ साननानै हाग्रामा महिलारि सारा 5 लाख थाखा बिथांनि न'खराव जोंनो गथायनो थिनहरदों आङो क'क्राझारनिफ्राय फैनानै दिनै सुमि दासनि न'आव फैनानै सुमि दासनि गार्जेन लोगोसे बिथांमोननि न'खरनि मानसिफोरखौ लाफानानै आरो जोङो सानदों मा जे जोंनि BTC ओनसोलनिफ्राय बेबायदि माखासे टेलेन्टेड स्टुडेन्टफ्रा इन फिउचार माने साफा साफा मोजां मानसि जाहैनो हाथों आरो जोंनि ओनसोलाव माने जों लुबैनाय बायदि बा रायजो राजा लुबैनाय बायदि साफा साफा गोरों मानसि जानो हाथों बेखौ साननानै हाग्रामा महिलारि सारा दासिम साबा स्टुडेन्टनो बेबायदि 5 लाख थाखा जायफोर माने BPL श्रेणीनि मानसि बिसोरनो होनाय जादों आरो जोंनि आखायाव माखासे स्टुडेन्टफोरनि आरो डाटा फैबावदों दा बेखौ जोङो नायदों जे एकेबारे गरिब BPL श्रेणीनि मानसि जायफोर माने एडमिसन लानो हायाखै बेबायदि क्लासनि स्टुडेन्टफोरनो माने रांनि अनसुंथाइ होदों NEET NWT NEET आरो JEE आव पास जानाय इन्जिनियारिं आरो मेडिकेल जायफोरा माने सेलेक्सन जाबाय अलरेडि काउन्सिलिंआ जानानै थांबाय बिथांमोनखौ जोङो नागिरनानै बेबायदि माने रांनि अनसुंथाइ होनो थाखाय थिरांथा लादों आरो बेखौ माने BPF पलिटिकेल पार्टि हिसाबै होनाय जादों आरो बे फैसाखौहाय आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो बेखौ माने रायज्लायगासिनो दङ जोङो गभर्नमेन्टनिफ्रायबो BPF गभर्नमेन्टनिफ्रायबो माबा मोनसे फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनायनि खोथा सिन्था खालामगासिनो दङ आरोखि जायफोर माने जोंनि BTC ओनसोलनि स्टुडेन्टफोर बिथांमोना बेबायदि होनायनि खोथा रायज्लायगासिनो दङ आरो बेखौ होनाय जागोन आरो दिनै आं जिथु होफैनाय थाखा बेयो पार्टि लेभेलनिफ्राय हाग्रामा महिलारि सारा बेखौ फाथायहरदों आरो